बिटिआरआव ब्रैथि खेब एशियान ख'ख' चेम्पियनशिप खुंफुंनो लाहार फाहार। फैगौ मार्च दाननि 20, 21, 22 आरो 23 खालारखालि सानब्रैनि हाबाफारिजों बिटिआरआव ब्रैथि खेब एशियान ख'ख' चेम्पियनशिप खुंफुंगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंगोन बे गेलेनाय बादायलायनायखौ। मख'नो गोनांदि खुंफुंनो लानाय ब्रैथि खेब एशियान ख'ख' चेम्पियनशिपआव मोन 13 हादरनि गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। बेबादिनो दिनै खुंफुंजानांगौ गेलेनाय बादायलायनायनि थाखाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनआ तामुलपुर जिल्ला गेलेमु आफादनि लांदां फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिजों रायदाव आफाद दाफुंनानै लायो। दाफुंनानै लानाय रायदाव आफादावनो आफादगिरि महरै बिबान मोनो एमएलए जलेन दैमारिया, लोगोसे गाहाय नेहाथारि महरै भिक्टर कुमार दासआ बिबान मोननाय जायो। 2023 मायथाइनि मार्च दाननि 20, 21, 22, 23 बे खालाराव एशियान ख'ख' कम्पिटिशन तामुलपुराव जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो जों दिनैहाय बानजाय आफादनि अफिस जों दिनै बेखेवबाय। दा बेवहाय एसिया हादोरमानि जोंनियाव मोन 13 हादोरा बेवहाय बाहागो लागोन। हिन्जावसाफोरनि गेलेनाय आरो हौवासाफोरनि गेलेनाय बेवहाय बाहागो लागोन। आसामनि ख'ख' जोंनि जि फेडारेसन दङ, लोगोसे इन्डियान ख'ख' फेडारेसननि बर्ड मोननैनिबो हेफाजाबै बेवहाय ख'ख'आ जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो तामुलपुरनिफ्राय जों लकेल मोनसे रिसेपसन कमिटि दाना लादों। बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारि आरो राजखान्थि हान्जा आरो फरायसा आफाद गासैबो तामुलपुरनि रायजो राजाफ्रा बेवहाय रिसेपसन कमिटि दानानै बेखौ खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय।